खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजीब बसुमतारी नोंथांमोननि ओनसोलावबो दङ नामा आयेननि बेरेखायै दंफां मिल जुदि नोंथांमोननि ओनसोलावबो बेबायदि आयेननि बेरेखायै एबा जोंनि बिटिसि ओनसोलावबो माखासे जुदि आयेननि बेरेखायै दंफां मिल दङ अब्लानिया नोंथांमोना स्रोदै फोरमायहर आरो बे बाथ्राखौ एबा बे मददखौ बिदों रायजोनि हाग्रा बिफाननि मन्त्रि जयन्त मल्ल बर'आ बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों रोखा फोरमायथिदों आरो रायजो राजानिफ्राय मदद बिदों जुदि नोंथांमोननि ओनसोलावबो जुदि बेफोरबायदि आयेननि बेरेखायै दंफां मिल खुलिनानै एबा बहायनानै गाज्रि खामानि मावगासिनो दङ अब्लानो नोंथांमोना बे जोंनि डिसप्लेनि गेजेरजों होनाय एबा रायजोनि हाग्रा बिफाननि मन्त्रि जयन्त मल्ल बर'आ बिथाङा फोसावनाय जा जानबुं नं बे जाहैबाय 9435204444 फिन आरोबाव खनसे फोरमायबावदों जे 9435204444 बे जानबुं नम्बराव नोंथांमोननि ओनसोलाव थानाय दंफां मिलखौ स्रोदै फोरमायहरनो हागोन आरो जाय बिथांमोना बेनि सायाव फोरमायहरगोन बे जानबुं नङाव कमप्लेन हरगोन अब्लानिया नोंथांमोननि बे थंखौ स्रोदै लाखिखोमानाय जागोन एबा रावनोबो फोरमायनाय जानाय नङा बेखायनो बे समाव जयन्त मल्ल बर'आ बिथाङा थामहिनबा रायजोनि मिनिस्टार एबा हाग्रा बिफाननि मिनिस्टार जयन्त मल्ल बर' बिथाङा गोख्रों फोसावदों दि जुदि नोंथांमोननि ओनसोलावबो बेफोरबायदि मिथिंगा बिखाखौ सिलिंखार खालामनो थाखाय आयेननि बेरेखायै दंफां मिल बहायनानै एबा खालामनानै गोबां सिलिंखार खालामदों अब्लानिया नोंथांमोना स्रोदै 9435204444 जानबुंआव नोंथांमोना खौरां हरनो हागोन दानिया नोंथांमोना नायलांदो जे नोंथांमोननि ओनसोलाव जुदि बेफोरबायदि आयेननि बेरेखायै दंफां मिल दङब्ला बे होनाय जानबुं नंआव माबोरैहाय नोंथांमोना खौरां हरनांगौ एबा फोरमायहरनांगौ बेखौ रायजोनि हाग्रा बिफाननि मन्त्रि जयन्त मल्ल बर'आ बिथांनिफ्राय नोंथांमोना आबुङै खोनासंदो মই অসমৰ ৰাইজলৈ আহ্বান জনাইছো যতে আপোনালোকৰ ঘৰৰ ওচৰত এনেকুৱা অবৈধ কাঠফলা মিল থকা বুলি গম পায় তৎক্ষণাৎ আমালৈকে আপোনালোকে সেই বাৰ্তা দিব পাৰিব মোৰ অফিচৰ ইমেইলত মোৰ অফিচৰ নাম্বাৰত বিশেষভাৱে এটা বিশেষ নাম্বাৰ মই আপোনালোকক কৈ দিছো সেই নাম্বাৰটো হ'ল 9435204444 এই নাম্বাৰটো হ'ল 9435204444 এই নাম্বাৰটোত আপোনালোকে এনেকুৱা ধৰণৰ অবৈধ কাঠফলা মিল যদি কৰবাত চলি আছে তাৰ ফটো তাৰ তথ্য আপোনালোকে পঠাই দিব আপোনালোকৰ কথাখিনি আমি গোপনে ৰাখি আমি সুন্দৰভাৱে এই মিলসমূহ বন্ধ কৰা কামত আমাৰ বিষয়াসকল নিয়োজিত হ'ব আৰু এই কাঠফলা মিলৰ লগত আমাৰো যদি কোনোবা বিষয়া ভিতৰুৱা গোপন মিতিৰি কৰি চলাই থকাৰ খবৰ আপোনালোকে পায় সেই তথ্য আমাক দিব যাতে আমি যথেষ্ট কঠোৰ হ'ব পাৰো।